आफा फैसा हर फैसा आंनो लोगोफोरा रावबो ड्राग्सखौनो लाबोला फैसा होनो हायैखायनो आरो रावबो थाफालाबो आंजों लोगोबो जाला हो फैसा नांगौ नोंनो जों दा मा अबस्थायाव दं नों मेगनजों नुखायाखै आं माजों हरनो हाबावनांगौ नोंनो हो नों मानो बुजिनानैबो बुजिबायदि जाखो नों आफा आयै आंदि सासे इन्जिनियारमोन बेखौ नों आंखौ हालुवा महराव दोनबाय नों दिनै बेखौ नुसेयावबो नों फैसासो बिफैबावबाय आंनाव हामालै आफा मानो बिदि नोंलाय आं बेफोरबायदि खोथाखौ खोनासंनांगौ नामा आं मिथिया नों हालुवा जादों ना मादों आं जेबो मिथिया आंनो खालि नांगौ फैसा न' बां हा हु बारि बागान गासिबो मालायनि आखायाव थांजोब्बाय आफा नों थाखायनो बेफोरबायदि निसा लानायनि थाखायनो आं दिनै गोथाङैनो गोथै आं माजों सोरनाव बिबावनो मा मोखां लानानै सोरनाव बिनो आङो दे होनलाय आंनो दा रावबो हरखाला फैसाखौनो दाहार लाबाबो हरफिननो गोहोआनो गैखाला मा मोखाङै आङो गुबुनाव बिहैबावगोन दे सोरलां बोरलां नुजोबखाबाय रावबो हरनो गोसो गैखाला आर हरबावा नोङो डायलगसो खोनासंहोगासिनो बाव नोंखौ दा नोङो आया हामालै आफा मानो बिदि जोसलाबायनो नागिरो नोंलाय फैसा गैखायियाव बेमा खुनुरुखुमसो खाज्राय खुज्राय आंनो फैसा नांगौ आंनो फैसा नांगौ आंनो ड्राग्स जानो फैसा नांगौ आंनो जोंसिबबाय आं फैसाखौ दान नांगौ आंनो आफालै नों मानो एसेबो बुजिथारि जाखो आं अबाव मोना हरनो दे नोमायाबो हजों लोमजानानै दंनो बेखौबो नायनो मोनाखै फैसा गैयिनि थाखायनो आं बेनोसो हरनो ना नोंनोसो हरनो बोरमा मासे दंमोन खुनुरुखुम फिनाय बेखौबो दाख्लै फाननानै नोमा लोमजानाय बारा जादों होननायखाय हरबाय आङो आरो दा अबेनिफ्राय मोनबावनो आङो हो आफा बुजिदो आफा बुजिदो नोंबो एसे आं दिनै गोथाङैनो गोथै आं सारेन्डार जाबाय आफा आं हाला नोंनो फैसा हरनो आदै नोंनि मोखाङा बेफोर मारै जानो मोनखो मानो बेबायदि जालांखो बियो गावखौनो गाव जेबो हमदांनोनो हाला बियो बिमा बिफा रावखौबो सिनायला सनानि न'खरखौनो सिलिंखार खालामजोब्बाय बियो गावनि लोंनाय जानायनि थाखायनो बुजायबाबो हाला जारौ गैया होनबाबो बुजिला नुवाखै आंखौ दिनै माबायदि खालामदों बिमाया लोमजानानै दंमोन बिमाखौ फैसा गैयिनि थाखायनो दिनै आं नायनो हायासै बिमा बिफा माबा मोनसे जाबाबो बेहा गोसोआव जेबो गाबखांनाय गैला खालि नांगौ बेनो रां जेब्लायबो आदै आंबो नोंनि जायगायाव थानानै दुखु मोनदों आंथ' बुजायनो मेंजोब्बाय बुजिनो रोंथारैखौलाय मा खालामनो आदै दा मा राहा लानांगौ जों बेखौसो साननांसिगौ रेहाबाव दोनहरनायाबोथ' खेबनै खेबथाम जाबाय आरो दाथ' दोनहरफिननोबो राहायानो गैखाला आंहा रेहाबनिफ्राय फैफिनबाबो हनै माथो न'आव फैफिनबानो लाफिनो लोगोफोरखौ लोगो मोनफैफिनबानो गामियावनो लाग्रा दंखाथारो नालाय जेबो लाब जाया दोनहरबाबो सोलायनोनो रोंखाला बियो दाथ' हनै न' बां हा हु गासिबो मालायनि आखायावसो थांखाजोब्बाय दा सर' गेजेराव थानाय बायदिसो जादों आं ओरैबो मोनहाया आरो रावबो आंखौ आय' होनला दा गोदोसो आंखौ सनमान होयोमोन खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ रावबो आय' होनग्रा थाया आदै मिनिग्रासो थायो दाथ' नोंखौ बयबो हामदोंसो सानगोन जाथि बंस'फ्राबो निदाननि समाव फैया जेब्ला नोंहा दुखु खस्थ' जायो होमब्ला नोंखौ माब्लाबाबो नायफैया खबरबो लाफैया बै समाव जेब्ला आंहा थाखा फैसा दंमोन अब्ला सानफ्रामबो फैयोमोन खबर लायोमोन दाथ' बहा फनखौनो हरजाबावा मानसिफ्रा खैफोदखौ गियो आदै थाखा फैसा हरनांजानो गियो जानाय लोंनाय खुसिनि समावब्ला बयबो ज' आंबो गोरिबनि फिसा आदै आंबो हानाय मोनबा नोंखौ मदद खालामगौमोन सिगाङाव जा दाउ अमा लानानै फैसा जमायनानै दोनदोंमोन बेखौबो बेनो आङो हरजोबनांदों नाङा आदै नोंनिफ्राय
आं मिन्थिखागौना नोंस्रा बेसेबां खस्थ' सोलिनाङो आं माबा मोनसे खालामगोन बिमा बिफानि सिमां आंनि सिमां मिजिं गासिबो सिफायजोब्बाय बियो दिनै मा सानदोंमोन मा जालांजोबखो थेर बेथेर गासिबो बायफ्लेजोब्बाय साननायफोरखौनो जेबो जाफुंहोआखिसै दिनै फिसाला सासेल' होननानै उन्दैनिफ्रायनो दाव दाव अनबोदोंमोन बिनाय माने होबोजोबदोंमोन मोजां रोंथों होननानै गोजानाव फोरोंहरदोंमोन हस्टेलाव दोननाया हनै दिनै गाज्रि आखल आखुखौसो बोजबनानै लाबाय फैसा बिहरनाय समावबो मानो नांगौ होननानै आं सोंफेरबायाखै फरायनायाव बाहायदों खोमा साननानै हरोमोन आं जेसेबां बियो बेखौनो नाथाय दिनै बियो गाज्रि बेसादखौसो बोजबनानै लाबाय जानांगौ दिनै आं हस्टेलाव दोनहरामोनबा बिदि जानाय नङामोन खाथिनि स्कुलावनो फोरोंनायमोनबा मोजांसिन रोंगौमोन खोमा बेनो आंनि जोबथा गोरोन्थि जों बिमा बिफाया जुदि फिसाखौ दायथ' लानानै गामिनि फरायसालियावनो फोरोङोमोनब्ला नायजेर नायजेर मेगनजोंनो फिसाया मा खालामदों मा मावदों गासैबो नुजोबगौमोन आरो बेफोरबायदि खालामनो खाबुबो मोननाय नङामोन खोमा बेफोर गोरोन्थिया माखासे जों बिमा बिफानि मालाय हनै गामिनि स्कुलावनो फरायनानै दानसोरां भुपेन बिरखोसोरां मोनहा आर्मि अफिसार सोरबाबा मास्टार माबा माबि जालाहैजोब्बाय आदै जाय मोजाङा मोजां गोजानाव थानानैबो साक्सेस जानो हायो जाय गाज्रिया गाज्रि गामियाव फरायनायबाबो गाज्रि जाखायो गावबा गाव गोसोआसो थिग थानांगौ दिनै फिसालानि बेफोरबायदि जानायखौ जों बिमा बिफानि गोरोन्थि होननानै साननानै लायो आं जोंनिबो गोरोन्थि जाखादों फिसाखौ सासेल' खांनाया फिसाखौ सासेल' खांबाबो माखासे अननायखौ गोसो सिङावनो दोननांगौनो आदै बांद्राय देखायजोबनो नाङा आरो फैसा बिनाय समाव मानो नांगौ होनना सोंनाया थाथारनांगौ बेबायदियावनो जोंनि माखासे लाइमोनफोरा गाज्रि जालांनो हमगासिनो ना आदै नंगौ आदै आं दासो गोसोआव फारि फारि फैजोब्बाय जोंनि बांद्राय अननाय देखायनायावनो लाव मानलांबाय बे गथ' सासेया आदै थाथ'दो आं थांनोसै गोसोखौ हमथा आदै आं बेबायदिनो सम सम फैबाय थागोन मा ब्रिटि दिनै सोबनो मोनाखैलाय नामा ओंखायनो फाग्ला बादि जागासिनोलाय ओइ अनखां ओरै फैलाय नोङो ओरै फैलाय मा जाखोब्रा मानो नांगौ आंखौलाय ओइ अनखांबाय आंनो फैसा हरलाय थोस फाग्ला जाखो ना माखो अफाय फैसा मोननांगौ आंलाय आंनाव फैसा गैयालै नों नंखाय सानदोंबा नै आंनि डकुमेन्टसखौनो लाखिजोबदो नंखाय सानदोंबा आंनि डकुमेन्टसखौनो लाखिजोबदो नंखाय सानदोंबा फाग्ला जाखो ना माखो नोंलाय नोंनि डकुमेन्टसखौ आंनो मा खालामनांगौ बे आधार कार्ड पेन कार्डखौलाय न लाथारदोब्रा हैद आंनो नाङालै न आंनो नाङालै मानो नांगौ आंलाय लाथारदोब्रा बिदि जायो फैसाखौल' हरदो नोङो फैसा बेसेबां दं होलांदो फाग्ला जाबायगोनलै नोङो मानसिया बेल' दं आंनाव फैसाया जायो बेबाबो जायो थेंकिउलै थेंकिउ थोद थादो दे फाग्ला जामारबायलै बियो मा खालामबावनांगौ दे बेखौ बुबाबो रायबाबो जेबो हाला निसायानो गासिबो हाबजोब्बाय थोस जालालै नोंजों
जबेन आंनोबो एसे गैया मानो आं थानो हाथारला मैयानिफ्रायनो सोबनो मोनथाराखै हरदोब्रा प्लिज आं फैसा मोनबानो बायना होफिनगोन नोंनो हरदोब्रा सोबनो लुगैना थानो हाथारला आङो गैया फैसाखौ थाइसेबो फैनो हाया आरो दाख्लैबो जोंखौ खिथा बाखिलायदों नै बियो ओहो सोबोथारदोब्रा आंनाव 50 थाखा दङ बे 50 थाखाखौ लानानै आंनो वान शटल'बो होदो न' गैया सोबनो मोना नोंनि बाखिया 5,000 जाबाय मिथिबाय गैया सोबनो मोना आंखौ रावबो नायसनलाबो अनलाबो लोगोबो जाला फैसा गैयैखायनो फामे बहा थांनो नागिरदों ब्रिटि मोनाव थांनो नागिरदों आङो थाल लानो हायैया बारा जाबायनो बेना लोगोफ्रा आंनो खोन्थादों बेखौनो नायनो नागिरदोंमोन आङो जेरावबो नागिरबाबो नुवाखै मानसिखौबो नों बेखौ नागिरनानै जेबो लाब गैला नों गावनि मेगनजोंनो दाखालि नुखाबाय माबायदि जादों बेहा जेबो फिउचारानो गैला नों बेखौ लानाय मानि नोंनि लाइफआनो बरबादसो जागोन आं बरबाद जायो ना मा जायो जाथों नोंहा आंनि सायाव बेबायदि बुंबाय थानो मोन्थाय गैया आंनि लाइफसो बियो मोजांखौ बुंबाबो गाज्रिसोना उनाव बरबाद जाबासो बुजिगोन दा उमुक बुंनाया थिगमोन होनगोन उनाव आं बुंखाबायना जेखि जाया जाथों आं बिनि थाखाय थैनांगौबा थैफागोन खालि आं बेखौल' मोजां खालामलांनो हाथों हाथ नोंखौ बुंनानै जेबो लाब गैलालै खर'आनो नोंनाबो बिनिदि एखेसो जाबाय थुद थादो मा थाङा नोङो फैसा हर आंनो फैसा हर एथ'राब नागिरबाय आङो फैसा नांगौ आंनो ब्रिटि नों मानो बिदि जालांखो आं नोंखौ एथ'राब मोजां खालामनो सानबाबो हामारासैना आं नोंनि गाबनाय खोनासंनो फैयाखै बेयाव नाय फैसा हर आंनो फैसा नांगौ आंनो फैसा आबा आंनो फैसा नांगौ आबा आबा आंनो फैसा नांगौ खोनायाखै नामा आबा मा जाखो आफा फैसा नांगौ मा जाबोखो आफा फैसा गैयालै आफा अबाव मोनबावनांगौ आंलाय नों बुजिदो एसे ओहो आबा आंनो फैसा नांगौ आंनो फैसा मोनाबा नोंखौ बुथारगोन आं नोंखौ मानिया हरगोन ना हरा बिदि नङा आफा गोसोखौ हमथा खेल लादो आफा आयै मा जाखो नों फिसा मा जाखादै मा जाखो खेल लानो हाला बे जारौ गावखौनो बारानिफ्राय बारा जासिनलांबाय मा जाखो गान्जा नांगौ ड्राग्स नांगौ आफा नों गावखौनो एसे खेल लादो आं नोंखौ बुजायनोनो हाला मा खालामबावनांगौ जाखो आङो डक्टरनाव लांनोबो आंहा दिनै फैसायानो थाइसेबो गैया ओइ नों थाल लालाय मानो एसेबो थाल लानो हाला नोङो नों मालायखौल' दुखु होयो मिन्थिबायना नों गावखौनो थाल ला